আমাৰ এইটো মধ্যমিংমাং কদমগুৰি ট্ৰাইবেল হাইস্কুল ফিল্ডত যেহেতু আমাৰ এই পূজা মণ্ডপ বহোৱা হৈছে এই সমূহ ৰাইজক আমি আগতীয়াকৈ শাৰদীয় দুৰ্গা পূজাৰ আমি শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু আপোনালোকে আহিব আমাৰ Roba जावथ'नाङाब्रा र' ओमफ्राय सावमिन बे एवसिगोन औ ओमफ्राय जाय जेखौ बियो बेखौनो मावनानै मोनजायनाय जागोन आरोखि ओमफ्राय नोङो जेनेबा मा बुंहरनो सानो जेनेबा मानसिफोरखौहाय जुदि भिडिअखौ नुयोब्ला आंनि हटेलाव जाफै हटेलनि नामा मा बाव आरो मा नाम बबे जरावहाय बेखौ एसे मोजां दिन्थिहरदोब्रा नों खोन्थाहरदो बानायथ'वाखैना जोङो आच्छा आच्छा न'खराव लुहांदोसो हेलौ लोगोफोर आङो बयनिसिमबो आङो गिबियावनो दायो नोंथांमोननो मोनसे आं माने मिथिहोनो आरोना आं दायो दंफैयो बबे जायगायाव आरो आं बेयाव फैनानै मानि थाखाय भिडिअ बानायदों आरो आङो बेयावहाय मानि थाखाय फैदों आरो बियो मा जायगा आरो बियो बबे जराव दङ आरो बिनि बेयावहाय बे साननैसोनि गेजेराव मा जानो थांबाय दङ आं बेखौहाय नोंथांमोननो एसे दिन्थिलांबाय थानोसै आङो बेयाव हायोबा फुजा कमिटिनि माखासे मेम्बारफोरजोंबो रायलायनांनो नाजागोन बिथांमोनहा बेयाव माने कमिटिया मा एबारनि फैनांगौ नैबे समावहाय मा थांखि लादों आरो अबे जायगायाव आरो सानबेसे आरो बिथांमोना मा लानाय जादों बेखौबो हायोबा एसे दिन्थिलांबाय थानो नाजानोसै ना आङो दायो दंफैखायो जायगायाव आङो दायो फार्स्ट टाइम जायगाखौ एसे दिन्थिग्रोनोसै बे जायगायाव अबे जरावहाय नोंथांमोना निस्सय जायगाखौ नुयोबा सिनायखागोन बायदि मोनदां नै जायगाया बेनो जाहैबाय ओमफ्राय बेनाराथ' बेयावथ' जेबो गैयासै माथो बेयाव माने नै टेबोलाव दाहाय आं बिसोरजों रायलायगोन बिथांमोना माने थाइजौ गुदियाव जिरायनानै ओरैजाय दङ बेनो जाहैबाय नै जायगाया आङो दाहाय बेजोंबो रायलायगोन बेबो आं सिनायखायो नालाय ओमफ्राय फार्स्ट टाइम आङो ओरैजाय थांगोननि ओरैजायहाय माने बिसोरजों आं दाहाय रायलायगोन बिथांमोना माने बिराद मोजां मेसेज होदों आरोखि मानो होनना बुंबा माने बेयाव दासो बानायफुबाय थादों ओमफ्राय ओरैजाय थाबाय जायगाया एसे गोलावैनो ओरैजाय थाबाय नै जायगाया ओरैजाय मेन पेन्डेला जाबाय ओरैजाय ओमफ्राय आङो एसे दिन्थिगोन र' आङो माने नोंथांमोननो माखौ दिन्थिनो नागिरदों नङा होमबा ना बे जाहैबाय नै आंथ' बारा हारसाखौ रोङा जाहैबाय नालाय थेवब्लाबो नोंथांमोना नायना लादो बेयाव मा लिरनाय जादों ना दुर्गा फुजा होनायखौल' आं एसे बुजिबाय बे जाहैबाय जा खोदोमगुरियाव बे जाहैबाय खोदोमगुरि ओमफ्राय बेयाव माने मोनसे इन्टारेस्टिं खोथा आरोना बे जाहैबाय इन्टारेस्ट खोथाया माने बेयाव नामा मानि थाखाय माबा मोनसे नाम दोनदों जाहैबाय आं दायो माने फुजा कमिटिनि माखासे मेम्बारफोरजों रायलायनोसै प्रेसिडेन्टथ' आंथ' मोजां सिनायला थेवब्लाबो माने आंजों खाथियाव दंखायो आरोना नै वाव आं जिरायबाय नमस्कार হয় আপোনাক হয় নমস্কাৰ আপুনি কমিটিৰ কিবা হয় নেকি মইতো এতিয়া চিনি নাপাওঁ সভাপতি আপোনালোকৰ ইয়াত আজি কিমান টাইম হ'ল এনেকুৱা পূজা পাতা যোৱাবাৰ পাতিছিলে আচ্ছা এতিয়া এইবাৰো পাতিব এইবাৰ এইবাৰ 2 বছৰ আমাৰ পূজাস্থলীত যদি কোনোবাই যদি ভাবিছে দোকান বজাৰ দিম বুলি তেতিয়াহ'লে আমিতো একেলগে ৱেলকাম জনাম আচ্ছা নিশ্চয় আমি আপোনালোকক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ আপোনালোকৰ চেনেলৰ যোগে যিহেতু আমাৰ মধ্যমিমাং শ্ৰী সাৰ্বজনীন দুৰ্গা পূজা এই বছৰ দ্বিতীয় বছৰ আমি উলহ মালৰে ৰাইজৰ যি সহায় সহযোগিতা আমি সকলোৱে কামনা কৰিছোঁ আগন্তুক 28 তাৰিখৰ পৰা 2 তাৰিখলৈকে আমি স্থানীয় ৰাইজৰ লগতে দূৰ দূৰণিৰ পৰা যিসকলে অতিথি আহিম বুলি ভাবিছে বা দোকান বজাৰ দিম বুলি ভাবিছে তেখেতলোককো আমি আমাৰ পৰা আপোনালোকক শুভেচ্ছা জনাইছোঁ আৰু এই চালুকীয়া অনুষ্ঠানটো যাতে আপোনালোকৰ আশা আকাংক্ষাই আমাক আৰু আগলৈ সহায় সহযোগিতা আপোনালোকক কামনা কৰিছোঁ এই ইমানতে কৈছোঁ আচ্ছা আপুনি ভাবে নেকি যোৱা বছৰতকৈ এইবছৰ অলপ কেনেকুৱা কিবা অলপ ডেভেলপ হোৱালেখীয়া লাগিব নেকি আপুনি ঠিক আছে মানে এইটো কি বুলি কয় যোৱা বছৰতকৈ এইবছৰ আমি ৰাইজৰ অলপ বেছিকৈ সহায় সহযোগিতা আমি ছাপোৰ্ট পাইছোঁ আচ্ছা আৰু যিহেতু আমি তেনেধৰণে আপুনি দেখিছে আমাৰ মণ্ডপ ইতিমধ্যে সাজু হৈ উঠিছে
আৰু যথেষ্ট ব্যয়বহুল বা মণ্ডপতো আমি তাতে খৰচ কৰিব লগা হৈছে। আপুনি প্লেচটো অলপ কৈ দিব কোনটো প্লেচটো? আমাৰ এইটো মধ্যমিংমাং কদমগুৰি ট্ৰাইবেল হাইস্কুল ফিল্ডত যিহেতু আমাৰ এই পূজা মণ্ডপ বহোৱা হৈছে, এয়া সমূহ ৰাইজক আমি আগতীয়াকৈ শাৰদীয় দুৰ্গা পূজাৰ আমি শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিছোঁ। नोंथांमोना खोनाबाय जानांगौ नङा होमबा? बे जाहैबाय जोंहा आमगुरि होनना बुंदों ना, बेखौहाय आमगुरि। खिन्थु बे आमगुरिया मानि थाखाय आमगुरि होननानै सोदोब थानाय आरो सोर दोनजेननाय आं बेखौबो दा एसे नागिरगोन आङो। सोर दोनदोंमोनथाय आमगुरि आरो माबोरै जाय नोंथांमोना खोनाबाय जानांगौ। बे जाहैबाय 28 तारिखआव जानो गोनां जिथुनाखि दुर्गा पुजा ना, बेयावहाय माखासे मानसिफ्रा बिराद लाहार फाहार खालामबाय दं आरो ना। नैबेयावहाय माने दखान होनो थाखाय सोरबा सोरबा माने दखानखौहाय रिपेयारिं बानाय। नैबेयाव जाहैबाय बिसोरो माने मा मावदोंथाय आं एसे रायलायनो नागिरदों माने बिसोरजोंहाय। बिसोर जाहैबाय फुजानि माबा एकदम खदाल जावसोगारदों। आंनिबाथ' बुंनो सानो आं माने हिन्जाव मानसिफ्रा बिदिथ' खामानि मावनामोन, खिन्थु मानि थाखाय मावदोंथाय। बेनि दखान मालिकआ सोर? नोंना नोंलाय सोरथो होमबालाय? बेयावलाय सोरथो दखान नागिरदों? नोंनि दखाना? आच्छा, नों मा दखान होनो नागिरदों खोन्थादो। र' जावनायखौ दोनथ', जावबाय थानाय हिन्जाव मानसिफ्रा बारा मावना आरो बे एसे थाब बुरियो। दे खोन्थादो। मावनाय माने इदिनो नङा, नोंसिनाव बेयाव मा दखान होनो नागिरदों आरो मा मोनजागोन आरो मा मोनगोन बेखौ एसे मोजां खिन्थिहरदो। आरो दखाननि नामा मा नाम बेखौ एसे खिन्थिखादो दे। नामखौनो बानायथ'वाखैना जों दा। देलै खदाल जावनायखौ दोनथ'। मा ओमफ्राय नोंसिनाव मा मोनजागोन बेखौल' खिन्थिदो। जोंनालाय इदिनो दाउदै गुगुनि औ इदिनो फानगोन। बेनिफ्राय आरो ओंखाम औ जाबा ओंखाम संगोन। औ ओमफ्राय इदिनो मैसो बेदर, औ अमा ओमफ्य बेदर, औ ओमफ्राय माबा साम'बो संसै। साम'बो ओमफ्राय इदिनो चावमिन र'बा जावथ' नाङाब्रा र'। ओमफ्राय चावमिनबो एवसिगोन। औ ओमफ्राय जाय जेखौ बियो बेखौनो मावनानै मोनजानाय जागोन आरोखि। ओमफ्राय नोङो जेनेबा मा बुंहरनो सानो जेनेबा मानसिफोरखौहाय जुदि भिडिअखौ नुयोब्ला आंनि हटेलाव जाफै, हटेलनि नामा मा बाव आरो मा नाम बबे जरावहाय बेखौ एसे मोजां दिन्थिहरदोब्रा नों खोन्थाहरदो। बानायथ'वाखैना जोङो। आच्छा न'खराव लुहांदोसो। न'खर लुहांदोसो। ओरैनो थांनो आदाया मा होनो आदाया? मा होनो नोङो जेनेबा हटेल होनायाव सोरबाफ्रा फैनानै जाफैनांगौना जाफैनाङा नोंनाव बेखौल' खिन्थिदो। जाफैनांगौ इनि थाखायसो हटेल होदो। आच्छा, मा मोनगोन होन्दोंमोनलाय नोंसिनाव? मैसो बेदर? मैसो बेदर, साम'। मोसौना मैसो होनखो? मैसो। मैसो मोनजागोन आरो साम' मोनगोन। औ बिदिनो सोरबा जायखौ माने जानो गोसो अर्डार होयो बेखौनो संना होसिगोन आरो। बेबायदि आरो ना? ओमफ्राय मेगि बायदिसिना आरो। ओमफ्राय हटेल नामा मा नाम दोनो नोंसिना? हटेला आमगुरिनि गेजेराव मा दोनो इसोरसो मिथिसिगोन। दोनथाराखै आरो। ओमफ्राय बेखौ सोर दोननाय आमगुरि होननानै गामिखौ सोर दोनजेननाय बे जायगाखौ? मादै गिदिरानो। अबाव दं बे मानसिया? दा दंना गैला? आमगुरि होननायखौ आरो। ओमफ्राय सोर होनजेननाय बेखौहाय आमगुरि दोननाय? ए मादैयानो। आच्छा, गोजोननाय थाबाय। आं बेखौ खावलायखाबाय नङा होमबा? बे जाहैबाय नैबे आमगुरि होननाय ना, मेन एकदमबारे थाइजौ एकदम गुदि खाथियावनो आरोना बिसिना हटेला, दासो गोदान बानायदों। खिन्थु हटेलखौहाय मा नाम दोनगोन बा मा दोनगोन बिनि सायाव जेबो प्लेनिं जाथ'वाखैनो, नाम दोनथ'वाखै। नोंसोर लाजिदों जाहैबाय। इसोरखौ आं एसे रायज्लायनो सानो ओरै खाथिंबा एसे थाबाय। आङो जाबाय मिथिबायना दायो। फैयै फैयै माखासे सोरजोंबा रायज्लायबाय। ओमफ्राय बे जाहैबाय ओरैनो हरब्रा आबै। खानाय खालाय नाङा माथो मोजां खालाय, माथो साफासो नुदों आंलाय। बे जाहैबाय जोंहा आबैया बेयाव नों बेसेबां सनाव दखान होजेननाय बेखौल' खिन्थिदों आंनो। बोसोरब्रै? बोसोरबा? ओमफ्राय नों दखान होबा बेयाव गंबेसे दखान दंमोन? गैया। ओमफ्राय नों बेयाव दखान होजेननायाव नों दखान होजेनबा बेखौ मा जायगा होनना बुंदोंमोन? कोदोमगुरि। ओमफ्राय माथो दा नामालाय बेलेग नाम दोन? थाइजौखौलाय थाइजौ बोरै जायो? थाइजौ बिफां दं नालाय दोनबाय आरो आमगुरि। आच्छा, ओमफ्राय नोङो जेनेबा बेयाव बोसोरबेसे जागोन दखान होनाया? बोसोरबा। होमबा बोसोरबायावहाय बेयाव गंबेसे दखान दंमोन? गैया रावबो दंमोन। जेनेबा मोननैल'मोन आरो जेनेबा बै सासेजोंहाय। ओमफ्राय दायो बेयावहाय बेफोरबायदि मानसि बा दखान जानाया खै बोसोर जाखो? दाथ' एकदमबारे टाउन बायदि जाबाय। ओमफ्राय बेयाव फुजाखौ फाथिनायखौनो मोजां मोनदों ना मोजां मोनाखै? मोजां मोनदों। होमबा नोंनि थाखाय ओरैनोथ' होमबा बेयावहाय बे नैबे थाइजौ गुदि थानायखायनो नोंखौ जेनेबा आमगुरि होनो ना आमगुरि? आमगुरिसो। आमगुरि माने मा होननाय जायो हारसा? थाइजौ गुदि जानो? आमगुरि। दा नोंथांमोना
खोनाबाय जानांगौना नैबे आबैया फार्स्ट टाइम नैबे आमगुरि होननायाव आबैनि सासेल'मोननो बे आबै ओमफ्राय ओरैजाय जा सासे सावथाल दंमोननो आरोना बिसोर मोननैल'मोन ओमफ्राय दा माने फैयै फैयै बोसोरबानि उनावहाय दा बे आमगुरियाव नायजाला दखाना ओरैबायदि दखान जाबाय माने बुंजाला आरोना नोंखौ नुना फैजोब्बाय न'आवथ' रावबो गैयामोन ना बेबायदि आरोखि ओंखायनो आङो बयखौबो खावलायबाय जोंहा नैबे औ दखान बारा जाबाय नालाय आं बेखायनो बयखौबो खावलायबाय आं दहाय जे बुंदोंमोन ना आङो अबाव दङ आङो अबेहाय आरो माखौ दिन्थिनो नागिरदों होननानै आङो दायो दंफैयो खोदोमगुरि आमगुरिसो होनांसिगोन ना आमगुरि होननाय जायगायाव बेयावहाय माने दुर्गा फुजा फाथिनाय जायो बेजों लोगोसेनो जोंहा फैबाय थानाय नैबे 28 तारिखआव सेप्तेम्बरनि 28 तारिख इंराजिनि बिथांमोना लाहार फाहार जाखाबाय दानि कमिटिनि माखासे मानसिफ्राबो बुंखाबाय ओंखायनो सोरबाफ्रा जुदि दखान होनो जुदि सानदोंब्ला बिथांमोननि कन्टेक्ट बे जा फुजा कमिटिनि माखासे कमिटिफोरजों रायलायफैदो दखाना लाफैदो आरो दखानखौ मोजां होफैदो आरो बेजों लोगोसे दायो माने टाइमाबो जाबाय नालाय फिल्डआवनो जा माने फुजानि माखासे लाहार फाहार बानायबाय दङ आं बेखौनो दिनैहाय नोंथांमोननो दिन्थिबाय नोंथांमोना जुदि नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनखो ना गाज्रि मोनखो नङा होमबा नोंथांमोनासो मिथिगोन जुदि मोजां मोनोबा हाजासे लाइक आरो शेयार खालामना होबानो जाबाय आं बेखौनो नोंथांमोनसिम खावलायहरबाय आरो सोरबाफ्रा जुदि दिनैसिम जायगाखौ जुदि मिथियाखैब्ला आं आरो लास्टआव खेबसे बुंबावनोसै बे जाहैबाय खोदोमगुरि ओरैजाय हाइ स्कुलनि खाथियावनो दङ ओरैजाय फिल्ड बे फिल्डआवनो नोंथांमोना फुजायाव जाफैबानो जाबाय आरोखि आं बेखौनो नोंथांमोनखौ खावलायहरबाय अके बाय